खाग्राबारि बियाब माइनाव आफादा दिनै 13थि बोसोरारि माइनाव सावराय जथुमखौ खुंदों। बेवहाय सावराय जथुमाव मोनसे आयदा लाखादों गायसननो थाखाय सियारि गियाननि गोनांथि। दा दिनैनि माने बायदि थासारियाव दिनैनि मुगायाव ओरैबायदि मोनसे थासारि फैदों जेराव मेराव माने उस्रिंखलता बांद्राय जादों। बे समायाव इसोरनि सानदांथिनि सायावहाय जे आध्यात्मिक गियान जुदि गैयाब्ला गथ'फोरखौ दबथायनो जेबो राहा गैया, बेबायदि साननानैनो बेखौ सावराय जथुमाव सरजाबफानाय जादों। आरो जेसेबां सक्ति दोङोब्लाबो बे सक्तिया माने दिनैनि मुगायाव दबथायनो हायोब्ला होननानै बुंबोला बे सोरजिगिरि आफा बोराइ बाथौआनो बेखौ दबथायनो हागोन, बेनि मोनसे मोन्दांथि दङ आरो बेखौ लानानैनो दिनै बे सावराय जथुमाव फैनाय जादों। नंगौ, दा दिनैनि बेलायाव गावनि बिमा बिफाफ्रा जेनेबा माइनावफोरा बिसेसके थानसालियाव थाङोब्ला गावनि गथ'फोरखौ लाङा, बेखायनो बिसोरो इसोरनि प्रति जिथुनाखि भाब भक्ति माने स्रधा नाम लभते गियानाम होननानै बुंनाय बे बुस्थुआ गैया जादों। आरो दा स्रधा गैयैनि थाखाय मानसिफोरा उस्रिंखल जादों, मानसिनि साननाय हनाय बेलेग लामाथिं थांदों। खिन्थु बे गथ'फोरखौ माने मोजां लामायाव गोथों लामायाव लाबोनो हानाय जिखिनि गुन सतथा नम्रता भद्रता बेफोरबायदि मोजां माखासे आसरन बे गुनफोरा बै बाथौ थानसालियाव थाङोब्लासो, थानसालिफोराव थाङोब्लासो, बिमाफोरजों थाङोब्लासो, इसोरनि खाथियाव थाङोब्लासो माबा मोनसे गिनाय फैनानै बिसोरो बेखौ माने बाहायबाय थानानै बे मोनसे आखुआव माने माबा सोलायगोन आरो आखु मोनसे सोलायगोन आरो बेयो बिदि सानो। दा बे जोंनि गावनि धोरोम सिबिनाया जिहेथु गोदोनिफ्राय सोलिबोदोंब्लाबो बेयो समाजारि हिसाबै मोनसे बेंथेनायाव फैयाखैमोन नालाय, बे फैयावहाय जोंनि बाथौआरिफोरानो माने बेलेग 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 माबायाव थांनानै गुबुन गुबुन दोहोरोमाव बेनि गोहोमाव फैनानै बिसोरजों माबादोंमोन। बै उन्दैनिफ्रायनो बिसोरो जिथुनाखि बिमा बिफाया सोना लाबाय जे बेयाव थांब्लासो जों इसोरखौ मोनगोन नामा, बेफोरबायदि साननायावनो हयथ' बिथांमोना थाङो। आरो मानसिया माने बिलाहि जिबनखौ नागिरो, बे बिलाहि माने जाक जमकता जोंखोल माखोल। दा जोंनि गेजेराव बेफोरखौ दाबो लाबोनो हायाखै। समाजाव माने माबा खालामनानै खौसे लाबोनानै बे जोंखोल माखोल जिथुनाखि मेला बायदि मोनसे सोमजिनाय थासारि बेखौ जोंनि गेजेराव लाबोनो हायैनि थाखायनो हयथ' जोंनि गथ'फोराबो माने बेखौ माने जोंनि फारसे उनफिननाय मोनसे जाहोन होननानै आं सानो। आरो नंगौ, बेनो सियारि गियान होनो हायै जाहोना बेनो, खारन बे गोनोखो मुगाया ओरैबायदि जौगानाय समाव स्मार्टफन बयनिबो आखायाव जानानै ससियेल मेडियायावनो मुखुब थानानै गावनि खामानि दामानि गासैबो न'खर बेंनाय गासैखौबो बावगारलांनानै गुबुन गुबुन माने उस्रिंखल मोनसे बिमाफोराबो माने बेबायदि लामाजों आगान सुरनायावहाय गावनि गथ'फोरखौबो माने बे लामाजों लांफानो हायियावनो उस्रिंखलताया बारा जादों। आरो बिमा माहारिसे मा खावलायगोन गोथार सान? बिमा हिसाबै आं बे गोथार सानावहाय दिनै खावलायगोन जे प्रत्येक बिमा बिफाया गावनि गथ'फोरखौ जाहाथे सासे माने सुबुं सम्पद हिसाबै दायो, मोजां सासे मानसि हिसाबै, सासे मोजां नागरिक हिसाबै बे संसाराव गसंहोनो हायो, बेनि माबाखौ लाबोनांगौ, नाजानायखौ लाबोनांगौ। प्रत्येक बिमा बिफाया गावनि न'खरखौ बेंनायाव बिमानि जिथुनिखि गुन, माइनावनि गुन, प्रत्येक आइजोआ सासे सासे आइजो जायोब्लाबो हयथ' आंनि साननायाव माइनाव होननानै बुंबोला जिथुनाखि जों लखिमि होननानै बुङो, बे लखिमि गियाना जुदि थायोब्ला साफ्रोम बिमाया सासे माइनाव जायोब्लानो बेनि गथ'फोराबो बेनि न'खराबो सोद्रोम जागोन, आं बेखौ सानो। आरो गिबि गिबियावनो खुलुमबाय। जों खाग्राबारि बियाब दुलाराय माइनाव आफादनि दाजाना होजानाय बानजाय आफाद, जों बे बानजाय आफादनि जानानै जोङो खुंनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो जोंनि खाग्राबारि बियाब दुलाराय माइनाव आफादनि जानानै जोंखौ खाग्राबारि ओनसोलनि बियाबनि सिङाव थानाय गासै गामियानो जोंखौ माने सहाय सुजुग जोंखौ खालामदों। आरो जोंनिफ्राय जि एसे हायो बेजोंनो जोङो बिथांमोनखौ जोङो जोंनिफ्राय माने गोजोन होनो नाजादों। हयथ'बा बिनि गेजेराव जोंहा माखासे गेना गोरोन्थि जालाङोब्ला निमाहा मोनगोन होननानै मिजिंथिबाय। लोगोसे जोङो जोंनि भेरगाव समस्थिनि EM सार बिथां मानगोनां दावबायसा बर' बिथाङाबो जोंनि गाहाय आलासि महरै बेवहाय जोंनि सावराय जथुमखौ बेखेवना होलांनानै जोंनि खाग्राबारि बियाब। दुलाराय माइनाव आफादनि जि 13थि खुंगा 13थि सावराय जथुम, बेखौ मेहेर गोनाङै बिथाङा जोंनो बेखेवनानै होलांबाय। बिनि थाखाय बिथांनिसिमबो जोंनि आरसिनि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। बेजों लोगोसे जोंनि खैराबारि समस्तिनि बारग' EM लोमस्राव दैमारि सार बिथाङाबो जोंनियाव फैनानै माखासे सिजौआरि गियाननि सोमोन्दै जोंनो आबुङै फोरमायना होबाय। लोगोसे जोंनि भेरगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आलासि बिथांमोनाबो फैनानै जोंखौ रंजा बाजायै बा मेहेर गोनाङै जोंनि जि मेलखौ माने बिथांमोना मदद होफैबाय। बेनि थाखाय बिथांमोननिसिमबो साबायखर बावबाय। लोगोसे जोंनि खाग्राबारि बियाब दुलाराय माइनाव आफादनि बिथांमोन आफादगिरि गायनाथारि बिथांमोनाबो जोंखौ बानजाय आफादखौ दाना होनानै जोंखौ बे मेहेर गोनां जि सावराय जुथुम, बेखौ खुंनायाव जोंखौ खुंनायनि थाखाय जोंखौ सुबिदा होनायनि थाखाय जों बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय।